खुलुमबाय गिबियावनो गासैनिसिमबो आंनि गोसो गोरबोनिफ्राय अननाय सिबिनाय जासिहरग्रोबाय। नोंथांमोननि सेराव आंनि दोंसे खन्थाइ शेयार खालामनो सानदों। खन्थाइनि मुङानो जाबाय सोहोरा आंखौ मिनिग्लाबो। बिब्दिब्ला खन्थाइखौ दान्दिसे सम खोनासंलांदो। सोहोरा आंखौ मिनिग्लाबो, थाङा थांलायगोन मोनाबिलिनि दुंब्रुद फिथिखानि थावनाय लानो। साना सानलायगोन गोसो सिंनि उइस्ट्रान दामख्रावनो। नाया नायलायगोन मेगन बेरग्रां सोरबा नुयोब्ला बिखा खायसे। थावनिया बेनो आरो गुबुन नङा, नाथाय नों जायखारलाङो गोदान थावनि संना। सुबुंस्रिनि बोलि जानांबाय मायाबि गेलेनाय संसार। सोरगिदिं बेंखनजानाय जिउ मोनाबिलिनि खोमसि दाहा गोसोस्लिद। मोनाबिलियाबो जिरायथ'आखिसै आंजों रायज्लायनो। सम जानायलाय जायखारलांबाय। मिज्लौ मेगननि नायनाय नुहां नुवाहां समनि फाखु। सेरजानि दामख्रिंनाय समाव जायो मानोबा गोसो मन्दिर। सोहोरनि सोदोब रिंखांनायाव गोसोनि मोन्दांथिया हमदांसहाय जायो। आंनि बोदोर गोसो सोहोरा आंखौ मिनिग्लाबो। आं दा सोहोरजों खारफानो गोहो गैलिया। समजों जुजियै जुजियै आं नोरजिया। खन्थाइया एसेनोसै। खन्थाइखौ मोजां मोनोब्ला नोंथांमोना लाइक, कमेन्ट, शेयार खालामबानो जाबाय।